दा दहाय खावलायनाय बादि फार्स्ट पिपलनिफ्राय मानगोनां भिक्टर नार्जारी बिथांखौ आं खावलायो बिथाङा जौस्राङाव फैनानै गावनि बिबुंथिखौ लाखिनाय बादि दिनैनि बे दौरि गायसंनायनि सनाथि मायथाइ खुंफुंनायनि मेहेरगोनां बे खुंनायाव जोंनि गेजेराव जोंनिनो बयनिबो बिफा जोंखौ बामबोनाय जोंखौ फेंबोनाय आरो जोंखौ बेंबोनाय जोंनिनो मानव गेदेर फादार कुलुन्दाइसामी जोङो बिथांखौ आफा गेवलां होनोमोन आरो जोंनि गेजेराव दिनै जोंनि बर' हारिनि थुनलाइ राव हारिमुखौ गोजौ जौस्राङाव दैदेनलांनाय जोंनि बड' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर आफादगिरि थरेन बर' सार लोगोसे जोंनि बङाइगाव डायसिसनि विकार जेनेरेल आंनिनो आगुनि फोरोंगिरि फादार माइकेल हिलांगु लोगोसे जोंनि गेजेराव आरोबाव बर' वुमेन जास्टिस फरामनि आफादगिरि बयजोंबो मानिजानाय बयजोंबो एडभाइजार बयजोंबो मोनथिजानाय आरो बयखौबो दैदेननाय मानव गेदेर डक्टर अनजालि दैमारी मेडाम आरो लोगोसे जोंनि गेजेराव फादार एन्टनी फादार पिटार सिस्टार आरो गुबुन गुबुन पेरिशनिफ्राय सफैनो हानाय मानव गेदेर नोंथांमोन गिबि गिबियावहाय आं नोंथांमोननो आंनि अननाय गोजोननायखौ जासिहरबाय खुलुमबाय दिनैनि बे समाव जोंनो बे सुंद' मुगाखौ होनायनि थाखाय आङो हामबाय होनदों मानो होनोब्ला जोंबो बुङालाबा थानो हाया जोंहा बे समाव 1988 मायथाइयावहाय आङो थांजेनदोंमोन बर'मायावहाय बे समाव आङो 6 बोसोरनि सासे उन्दै गथ' बिमा बिफाखौ मोजाङै नागारनायनि सम जायाखैमोन अब्लाबो न'खराव ओरैबायदि दाङाबाजि सानफ्रामबो होसोख्रुबनाय सानफ्रामबो गावख्रुबनाय सानफ्रामबो बुख्रुबनाय बेफोरबायदि जिंगा जालानि समावहाय जोंनि बिमा बिफाफ्रा फादारनि बे हस्टेलाव स्कुलावहाय आश्रय लानायजों लोगोसे सोलोंथाइखौ लानो थाखाय जोंखौ दैथायहरदोंमोन आरो आंजों लोगोसे दिनै दंफैयो आंनिनो क्लासमेट मृणाल बसुमतारी बिथां आरो आंनि उन्दै भुमा रानी बरगयारी आरो लोगोसे आब' रहामा मुसाहारी आरो आं नुबावदों जोंनि गेजेराव मनज बसुमतारी आंनिनो क्लासमेट बेनसन मुसाहारी दंफैयो आरो सोरखौबाफोर आङो नुसनाखैब्ला डेनि नार्जारी अन्नानै गसंनानै गावबा गावनि जायगायावनो गसंनानै सिनायथिखौ होदो थेंक इउ टिकेन अमिताभ दंफैयो स' नुजाफैनायनि थाखाय जोङो बयबो दिनै नुजाफैनो हाबाय आरो जोङो फादारखौ हामबाय होनना लाबाय थानो हाया जोङो 12 बोसोर जा फादारखौ जोंनि सानफ्रोमबो फादारजों उन्दुफानाय फादारजों थाफानाय फादारा मा मावदों मा मावाखै जोङो नायखोमानाय गोबां समाव दुस्थु मावखोमानाय बायदि रोखोम बेफोरबायदि जोङो फादारखौ मोनबोदों अब्लाबो जोंनि दुंहाव थासारियाव जोंनि बिमा बिफाफ्रा जोंखौ मोनसे अयासिस मोनसे बालाबारिनि गेजेराव मोनसे अयासिसआवहाय दोनहैनायखौहाय जोङो मोनदांबोदों जेराव दङ अननाय जेराव दङ बेंज्लायनाय आरो जेराव दङमोन गावखौनो गाव
मावथि खालामनायजों लोगोसे गावनि जेसेबां गोहो बोलो दङ बेखौ लानानै जुजिनायनि मोनसे आखुथायखौहाय जोंनि आफा गेवलाङा जोंनो होबोदों, जोङो बेखौ मोनदांबोदों। आरो गोबां समाव जोङो बेखौबो 4 बाजि फुङावहाय जोङो सिखारोमोन। 4 बाजि फुङाव सिखारनानै जोंनो फिजिकेल एक्सारसाइज लेसन्स होयोमोन। जोंनि गेजेरावहाय जोंब्लाव सोरां बसुमतारी सारानो गोबां समाव दैदेनबोदोंमोन। आरो जोङो जेब्ला उन्दुनायनिफ्राय सिखारनो बानानै फोथाराव थाङोमोन, अब्ला जोङो सानोमोन एसे माबानोसै थाखोमाबायनोसै होननानै दंफां खना खनलाफ्रावहाय। नाथाय फादारा गावनो गसंनानै थायो बे थाखोमाथाव जायगायावहाय। थाखोमागौ सानब्लाबो हाला, खारनांसिगोन। बेबायदिखौ जोङो मोनबोदों। जोंनि डिभ'सन देहानि सुस्थिर जानायजों लोगोसे जोंनि स्पिरिचुवेल, जोंनि जिउआरि, जोंनि आत्मिक डेभेलपमेन्टनि थाखाय, जौगानायनि थाखाय जेब्लायबो जोंहा डिभ'सन थायोमोन। जोङो मा धोरोमानो जाया मानो, जोंनि लोगोफ्रा गोबां बाथौ धोरोमावहाय दङमोन। गोबाङानो जोंना हिन्दु लोगोफोर दङमोन, गोबाङा मुस्लिम लोगोफोर दङमोन, गोबाङा ख्रिस्टान लोगोफोरबो दङमोन। दा जोङो साफ्रोमबो ज' जानानैहाय गावबा गावनि गसाइखौहाय जोङो मानिनो थाखाय, गावबा गावनि गसाइनाव आर'ज गाबनो थाखाय फादारा जोंखौ फोरोंबोदों। आरो बेजों लोगोसे जोंनि फरायनायनि बेलायाव फादारा जोंनि फारसे गोबां ध्यानखौ होदोंमोन। गोबां समाव जोङो जोंनि समाजाव थानायलाय, स्कुल सिङावब्लाबो समाजाव थानायलाय बायरावहाय एखनबा आबसु लं लिभखौ जोङो खोनायो। एखनबा जोंबो केम्पास सिङावहाय एबसु लं लिभ होनफायोमोन। एखनबा समाव जोङो PTCA लं लिभखौ खोनायोमोन। आरो बे समावहाय जोंबो माखासेया PTCA लं लिभ होनफायोमोन। एखनबा समाव एबसु आरो PTCA बुलायलायोमोन। बे समावहाय जोंबो बुलायलायनो बेफोरबायदि समस्या जायोमोन उन्दै गथ'फोरनि। दा बेफोरबायदि दुंहाव थासारिनि गेजेराव नाथाय सोलोंथाइनि बेलायाव फादारा मोनसे ओरैबायदि कालचारेलि रेसपन्सिभ सिस्टेम खालामनानै होबाय। जोङो जोंनि कन्टेक्स्ट, जोंनि थासारियावनो बेफोरबायदि जिंगा जारला थासारिनि गेजेरावहायनो जोङो गावखौनो गाव माब्रै फरायनायनि बेलायावहाय जोङो थाबथायालासेनो आवगायलांनो हायो, बेखौहाय मोनसे फर्मुला बानायनानै होदोंमोन। स' फादारा जोंनो खाम, सिफुं, सेरजा, जथा दामनायजों लोगोसे बेफोरखौ जोंनो फोरोंदोंमोन। आरो बेफोरखौ फोरोंनायजों लोगोसे जोंनि गावनिनो हारिनि राव, थुनलाइ आरो दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय, लिरनाय बेफोरखौहाय गोबां गुरुत्व होनानैहाय जोंखौ मानसि बानायबोदोंमोन। आरो बेजों लोगोसे जोङो बेखौनो बुंनो सानदों जे नैबेबायदि मोनसे थासारिखौ जोंनो फादारा होनायखाय दिनै जोंहा गोग्गानाय दङ, जोंहा डिगनिटि दङ, जोंहा सेल्फ रेसपेक्ट दङ, आरो जोंहा हारिनि थाखायबो अननायबो दङ। दा नैबे कालचारेलि रेसपन्सिभ एजुकेसन जायखौहाय फादारनि दारै जोङो मोनबोदोंमोन, जोङो बेखौहाय फादारखौहाय जोङो हामबाय होनो लाबा थानो हाया। आरो बेजों लोगोसे आङो फंसे बाथ्राखौबो बुंबावनांगोन जे फादारा गोबां मोजां मोजां इन्सटिटिउसनफोरखौ लुखांदों होननानै दहाय जोंनि मानव गेदेर आदा आलबिस बसुमतारी बिथाङा बुंलांबाय। गोख्रों फसंथानफोरखौ लुनायाव फादारा गावनो जथेस्थ' खाथियाव थानानैहाय मावोमोन, गावनो थाफायोमोन, गावनो लुखांखायोमोन। फसंथानफोरखौ लुखांनायाव फादारहा गोबां माने कम्पेरिजनखौहाय जोङो मोननो हानाय नङा जोंनि बर' एरियाफोरनि गेजेराव। फसंथानखौ लुखांनायजों लोगोसे जों सुबुंफोरखौबो लुखांबोबाय। बियो मोनसे जोबोद जोंनि थाखाय आरोबाव फादारखौ बाख्नायनांगौ गोनां दङ। बेवहाय फसंथानफोर लुखांनायनि बेलायाव फादारा गोख्रों
समायना रमायना आरो लोगोसे वेल्दी फसंथानफोरखौहाय लुखांबोदों फादारा। नाथाय गावनो फादारा गैजारोङिनि जीवन जिउ खांबोदों। जागायजेननायनिफ्राय नुनानै जोबनायसिम दिनैसिम फादारखौ ए लाइफ अफ पवर्टी यावनो नुबोबाय जोङो। फादारहा बे समावबो सेन्देल जरासेल' दङमोन, जुथाखौ गानफेरामोन। फादारहा गावनि मोदोमनि नांगौफोरखौहाय सुफुंजासे मालाबाबो फादारा लाफेरामोन, मोनफेरामोन। आरो बेजों लोगोसे जा गस्ला गांसे दङ, खेबसे जोङो फरायसाफ्रा रायलायखोमादों, फादारना बेल' नामा गस्लायालाय? बेखौबो गावनि न'खरनि सोरबा फैदोंमोन, बियो गस्ला फाख्रा मोनसे फादारनो होलांदोंमोन। बे गस्ला फाख्राखौ फादारा 1.5 माससोखौ बेखौल' गानबाय थादों। नै बेफोरबायदि लाइफ अफ पवर्टीजोंहाय फादारा जुजिबोनानै दिनै जोंखौ बेफोरबायदि फसंबोदों। आरोबाव जोंनि बे दुंहाव थासारियावहाय जेब्ला जोंनि हारिनि रैखाथि थामोनथा बेफोरो गासैबो बेलायाव नाख्रेबजादोंमोन, नासयजादोंमोन। बेबायदि समावहाय फादारा मोनसे डिकलनाइजिं इफेक्ट होननांगोन जोङो। गोबां समाव एजुकेशन प्रसेसेसफ्राबो कलनाइजिं इफेक्टखौ लाबोयो, नाथाय फादारा बिनि बेरेखा डिकलनाइजिं इफेक्टखौहाय होफैदों होननानै आङो दिनै बेवहाय बुंनो सानदों। आङो दा गोबाव खालामलिया, आङो बेखौल' बुंनानै आंनि आंगो लोगोफोर बिथांमोनखौबो बेयाव जौस्राङाव फैनो थाखाय गसंफैनो थाखाय आङो खावलायबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि मानव गेदेर आफा गेवलां बर'खौहायबो जौस्रांसिम गाखोबोनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय। बेयो दिनै आं बुंनाय नङा, बेयो जोङो गोदो गोदायनिफ्रायनो बुंबोनाय सोदोब। फार्स्ट पिपलफ्रा मोनसे साइटेसन लिरदोंमोन आरो बेखौनो आङो फरायफिननो सानबाय। आरो बेनि गेजेरावहाय जोङो बेखौनो बुंनो सानबावबाय, दिनै जोंनि गेजेराव फादारनि फरायसाफ्रा अल अभार द वर्ल्ड, जोंनि इन्डियायावल' नङा, नाथाय गासैबो बुहुमनाङैनो गुबुन गुबुन हादोराव दङ। आरो बेवहाय जोङो बेखौ बुंनो सानबावबाय जे फादारा बर' लैंग्वेज लिटारेचार हारिखौ अनोब्लाबो फादारा इउनिभार्सल, फादारहा मोनसे इउनिभार्सल कैरेक्टारिस्टिक लाभ फर अल ह्यूमैनिटी दङमोन। आरो बेनो दिनै बेरखांदों जे जोंनि नैबे साइटेसनावहाय जोङो बेखौनो बेरखांहोनो सानदों जे फादारा जोंखौ अनदोंब्लाबो फादारा गुबुनखौबो जोंखौ जेसेबां अनदों बेसेबांनो अनदों। बे इउनिभार्सल लाभ फर अल ह्यूमैन बीइंग्स एंड सेंसिएंट बीइंग्स बेखौहाय जोङो नुनो मोनो। आं फरायनोसै। Golden Jubilee celebration of the priestly ordination of Father Vedamuthu Kulundaisamy, Gajanpuri, the 4th day of December 2022. Citation in honor of Reverend Father Vedamuthu Kulundaisamy. Dear Reverend Father, Kulumbai Namaskar. We, the past students of St. John's High School and the people of Bodoland Territorial Region, BTR, Assam, India, behold you with love, gratitude and veneration. Your unmatched love for the wellness of your students, who you treated as your very own children, and for all of humanity and sentient beings, are written large in all of our hearts with gratitude and indebtedness forever. In this Golden Jubilee celebration year of your priestly ordination, we heartily congratulate you and extend to you our love and warm wishes. Oh, educator par excellence, we salute your unfaltering service and contribution in bringing light, joy and prosperity in our lives and thousands of students from all over BTR, Assam and Northeast India. Under your dynamic leadership, our educational institutions showcased all-round excellence. Your steadfastness in ensuring culturally responsive education that fostered the richness of language, dress, religion and cultural traditions remain unparalleled.
O compassionate being, may you continue to bless the whole of humanity with your magnificent and overflowing wisdom. May you continue to shower upon the people of our lands with insightful and far-sighted tenets to make our world a better place for all. We pray that all people continue to enjoy the treasures of life emanating from you. O wise soul, we adore you and we thank you. We pray for your well-being and prosperity. May you and your ideals prosper and flourish in all times to come. On behalf of the past students of St. John's High School, Baroma, BTR, Assam. Thank you. Now we would like to felicitate Father with traditional Indian jacket. Father has to wear it. Students of Jesus Mary School, खाथियाव दङ अननानै फैदो जौसाङाव जोंहा बारा समाय गैला. Then I would like to call upon Mrinal Kanti Basumatri to felicitate Father with an baonai. Now may I call upon Bhuma to kindly felicitate Father with a bouquet. And may I request Abu Rohama to kindly hand over the felicitation and the token. Please come together. One fourth. Yes. Yeah. 1/4. Yes, please. Yes. Flora has come. 1/4. Yeah, please. Everybody join. St. John. Okay, they were my student also. By the way, जोंनि गेजेराव गोबाङानो बे बासिराम जोहोलावनि लावखारफोरमोन. They were also. Past pupils, past students, Jesus Mary School ni, बिथांमोनाबो फादारखौ मान बावबाय. जोंना फेलिसिटेशन प्रग्रामा दावबाय थागोन. बेजों लोगोसे बरमानिफ्राय मोनसे मोसानाय ट्रिनिटी बिथांमोननि बेनि उनाव फेलिसिटेशन दङ उदालगुरि आरो तामुलपुरनिफ्राय. बे मोसाखांनायनि उनाव फेलिसिटेशन खालामगोन उदालगुरि आरो तामुलपुरनिफ्राय. आरो जोंहा मोनसे हाबाफारि दंबावो. फादारजों उन उन थांफानाय गोबां सोद्रोमाफोर दंमोन. बिथांमोना माखासे रुंसारि जालांबाय. बिथांमोननि जिउमाया जाहाथे आलो गोजोन आफा इसोरजों सौहैयो आरो जोङो बिथांमोनखौ पस्टमासलि फेलिसिटेट खालामनो आखायाव लादों आरो बिथांमोननि न'खरनि नुजानाय सोद्रोमाफोरखौ जोङो मान बावगोन. जोङो मानगोनां फादार कुलुन्दाय स्वामीखौ फेलिसिटेशन खालामगोन. खावलायबाय उदालगुरि, बाक्सा, खैला मैला, क'क्राझार महिला, सराइबिल आरो फेलिसिटेशननि उनावनो मोसागोन क'क्राझार पेरिशनि महिलाफोर. जोङो जौसाङाव फैनो थाखाय खावलायनाय जाहैबाय. साइटेशन फरायगोन आरो बे बाबुआ बेखौ आखिदों फादारनि फट'खौ. ग्रेट आर्टिस्ट. मानगोनां दिनैनि गोथार हलि मेसखौ दैदेननाय आरो सनाथि मायथाइ सुफुंनाय बिनि थाखाय मान बावनो लेंहरजानाय मानगोनां रेभारेन्ड फादार वेदामुथु कुलुन्दायस्वामी आरो बङाइगाव डायसिनि बिजि
Reverend Father Anthony, Father Peter, Sister, आरो बयनिख्रुइ अनजालु जोंनि बर' हारिनि बर' थुनलाइनि मानगोनां आफादगिरि तयेन बर' आरो जोंनि दुलाराय बर' हारिनि वुमेन जास्टिस फरामनि एडभाइजार गोबाङा बुंदों बेखौ बिबावनानै नाथाय बिथाङा आंनि न'खरनि खाथिनि आं बेखायनो बिनानाव बुंनो सानदों डक्टर अनजालि दैमारि आरो सा खोला सानजा सोनाबनिफ्राय दिनै बे जायगायाव जमा जाफैनाय गुबुन गुबुन डायसिसनि गुबुन गुबुन पारिशनिफ्राय फैनानै मानगोनां जोंनि अनजालु फादार बेदामुथु कुलुन्दायसामीखौ मान बावनो थाखाय फैनाय आरो बिनि थाखाय बिनो होना फैनाय आंनि आंगो ख्रिस्ट' सिबियारि आइ आफा बिदा फंबायमोन आरो लोगोसे बे अर्गेनाइजेसनखौ दैदेननाय बिथां आफादगिरि नेहाथारि कनभेनार गासैबो सोद्रोमा नोंथांमोन बे बयनिफ्राय सिगां आं उदालगुरि पारिशनि जानानै नोंथांमोन गासैनिसिम आं नमस्कार जनायहरो जिसु बाख्नाय जाथों आं मेगन साबाय उदालगुरियाव मेगन साबाय मानोना फादार कुलुन्दाया जेब्ला उदालगुरियाव दङमोन जों आं उन्दैमोन बिथांजों लोब्बा दङ नाथाय बे समाव जोंनि मानसिफोरा बिथांनिफ्राय नांगौ बायदि खाबुखौ लानो रोङाखिसै जेथिया बर्मायाव फैयो आरो बिजिनाव फैयो नोंथांमोना गासैबो रोखोमनि खाबुखौ लानो रोंबाय जौगालांबाय दुलाराय बुहुमावनो थांनो खाबुखौ मोनजोब्बाय दिनै बिराद हिंसा नांदों आरो मा जोंहा नंखाय नङा बिराद माने दुखु नांदों आरो मा जों दासो माने अनुताप खालामदों आरो जों उन्दै उन्दै जाबायना जोंखौ बुंग्रा गैया जाबाय बेखायनो माने दा अनुतप्त खालामनानैब्लाबो दाबो जों माने भरसा खालामदों आरो बिथां गोजानाव थायोब्लाबो जों बिथांनिफ्राय अनेक जों थुलुंगा मोनबाय थागोन होननानै सिगाङावहाय जा बिथां मानगोनां प्रफेसार आलबिस बसुमतारिया बिथांनि गासै जारिमिनखौ माने रोखा रोखायैनो बिजिरना दिन्थिबाय जों जोंनि खाथियाव बेसेबां रेकर्ड गैयामोनब्लाबो बिथाङा जोंखौ गोसोखांहोबाय जों इनायनो बिथांखौ साबायखर बावो दायो जों बे फेलिसिटेसन प्रग्रामखौ खुंगोन बे खबरखौ जोंनि उदालगुरि पारिशआव सिगां मोनहैदोंब्लाबो गोसारनाया लेट जाबाय आरोमा जों दा बावैसो नै दाख्लैसो आं गम मोनदों बिदिब्लाथ' जों थांथारनांगोन आरो थाङोब्लाथ' जों आखाइ गोजा थांनायाथ' सुबिदा जानाय नङा बिथांखौ मान बावनो हाथारनांगोन बिदि नायनो हरखाबनो तारातारि एसे फंनैसो खोथा आं लिरना लाबोदों उदालगुरि पारिश जानानै बेयाव निस्सय गोरोन्थि थागोन गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन आरो बेवहाय आं लाम सामसो माने सुंद' माने बिथाङा मा मा खालामबोखो आं सुंद' लिरनो सानदों आरो हास्थायदों गोरोन्थि जायोब्ला मानगोनां जोंनि आफा फादारखौ आं निमाहा मोनगोन होननानै खावलायनाय थाबाय मानगोनां रेभारेन्ड फादार बेदामुथु कुलुन्दायसामीनि जालांनाय सनाथि जुबिलीनि मुङै मान बावनाय बिलाइ उदालगुरि पारिश उदालगुरि पिन 784509 जिल्ला उदालगुरि बिटिआर आसाम अक्ट' 4 डिसेम्बर 2022 माना गेदेर अनजालु फादार गिबियाव जोंनि बासायगिरि प्रभु जिसु आरो बयनोबो हेफाजाब होग्रा बिनि गोथार बिमा आइ मारियाखौ खुलुमनानै उदालगुरि पारिशनि जानानै दिनैनि बे गासै बर' हारि ख्रिस्ट' फोथायगिरिफोरनि बिथांनि जालांनाय सनाथि जुबिलीनि मुङै मान बावनाय बेलायाव जों नोंथांखौ खुलुमो मान बावो आरो कंग्रेचुलेसन होयो खुलुमो गासैबो आखाइ खबना होगोन माथाय 18 अध्याय 16निफ्राय 20आव लिरनाय दङ प्रभुआ बुंदों बेनिखायनो नोंसोरो थां आरो गासै हारिखौ सेला खालामनानै बिफा बिसा आरो गोथार जिउनि मुङै बिसोरनो बाप्तिस्मा हैथां बे प्रभु जिसुनि बोसोन आरो बिथोननि मोनफ्रोमबो हांखोफोरखौ मैखुनाव सोना लानानै बुरलुंबुथुर दैमानि सागाल आरो भुटान अरुणाचल हाजोनि खोला फैलाव हालामफोराव सान हर मिथिया गांनाय उखैनाय मिथिया अखा बांखा मिथिया
लोमजानाय साजानाय मिन्थिया जासे फोरबोनि रायजोखौ दाबाय फेहेरबाय आरो गासै सुबुंफोरनि गेजेराव गाहाम खौरां फोसावनानै सोरांनि लामा दिन्थिबाय। बिथाङा हारमुथि बरमा आरो बिजिनि बायदियाव इसोरनि रायजोखौ दानानै फोरबोनि मुंखौ मोनथिहोबाय। बिथाङा जोंनि उदालगुरि पारिशआवबो 31/1/1974 निफ्राय 23/1/1977 मायथाइसिम गासै 2 बोसोरनिबो गोबां सम थानानै मेंग्लियाजासे सान हर खामानि मावनानै उदालगुरि पारिशखौ गासै मण्डलि सुबुं आरो समाजखौ जौगाहोबाय। बिनि थाखाय बिथांखौ हामबाय होयो आरो बाख्नायो। अननानै आखाइ खबना होदो जोंनि उदालगुरि पारिशनिया। धन्यबाद थाबाय। बिथाङा सासे गुरै गोसो आरो अंख गोसोनि दौरि होननानै बयजोंबो मोनथिजायो। मानोना बिथाङा गासैखौबो गावनि आंगो लोगो खालामनो हायो। बिथाङा धोरोमनि थाखायल' खामानि मावदों बे नङा, धोरोमजों लोब्बा लाखिनानै बर'फोरनि सोलोंथाइ लानाय हारिमु आरो समाजखान्थिफोरखौ जौगाहोनो थाखाय गोसो मोदोम जिउजों हास्थायनायखौ नुनो मोनबोदों। बिथाङा बर' हारि जौगानायनि सानग्रा आरो हास्थायग्राल' नङा, नाथाय बर' हारिनि मोजां लामा दिन्थिग्राबो। बिथाङा सासे बर' थुनलाइ गाहाम मोनग्रा दौरि। मानोना बिथाङा बर' रावजों आरज बिजाब, मेथाइ बिजाब आरो बायदि बायदि बिजाब लिरना फोरबोखौ गाबज्रिनो मोजां राहा होबोदों। बर' हारिमुनि दामनाय देनाय, मोसानाय, रोजाबनाय आरो थुनलाइ फावथाय बायदिजों बर' समाजखौ फोरबोनि लामायाव आवगायहोनो नारा नाथा नाजानायखौ गासै ख्रीष्ट फोथायगिरिफोरा नुनो मोनबोदों। बिथाङा बर' हारिनि राव, थुनलाइ आरो हारिमु जौगाहोनो थाखाय उदालगुरि केथलिक मिसनाव मोनसे थुनलाइ मावखुलि गायसनदोंमोन। बिथांनि दैदेननायावनो उदालगुरि केथलिक मिसननि सेंग्रा सिख्लाफोरा फोरबो जिसुनि जोनोम सान बरदिननि मुङै जिसु सारि दानायनि सुंद' जारिमिनखौ गुवाहाटी आकाशबाणीआव फोसावनो खाबु मोनदोंमोन। बे फोसावनायनि दोंसे मेथाइखौ जेब्लाबो बावनो हानाय नङा। बेनो जादों थुर थुदु दायुद नोगोराव, थुर थुदु बेथलेहेमाव, इसु मसीह राजाखौ नायनो थांनि। उदालगुरि पारिशनि थाखाय बिथाङा सानथ्रनो हायै जौगानायनि खामानि मावबोबाय। दिनै जों बेफोरखौ बुंजोबनो हालिया। मानोना दिनै बेफोरनि थाखाय गोदै राव ओंखारनो नांगौमोनब्लाबो जोंहा गोदै राव आंखाल जानानै फैबाय। बिनि थाखाय बिथांनिसिम निमाहा बिनाय थाबाय। जोबनायाव बिथांनो दौरि खामानि मावफुंनो आरोबाव मोजां देहा होथों आरो फोरबोआनो दैदेनलांथों। लोगोसे बिथांनि नखरनि गासै फोलेरफोरखौबो फोरबोआनो दैदेनलांथों। बिथांनि मुङा बुहुमनि गेजेराव अख्रां सायाव थानाय अलंबार हाथरखि बायदि जोंबाय थाथों। बेखौ भरसा खालामनानै बिथांनि मान बावनाय बिलाइ लिरनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। जिसु बाख्नाय जाथों। नोंथांमोननि अनजाग्राफोर रेभारेन्ड फादार दानियेल मार्डी आफादगिरि, मुस्रि पुष्पधर बसुमतारी मावफुं आफादगिरि, मुस्रि माइकेल टुटु नेहाथारि, बोसोनगिरिफोर मुस्रि डक्टर लुक दैमारी, मुस्रि फेलिक्स बाग्लारी, मुस्रि बिश्वजित दैमारी, मुस्रि महेश नार्जारी, मुस्रि माथियास दैमारी। दा अनजालु फादारा आं बिथांजों दङमोन बे थुर थुदो बेथलेहेमाव बेखौ रेकर्डिं खालामनायाव क'क्राझारनि जाहा आकाशबाणीयाव थानाय ध्रुबजित ब्रह्मआव थांदोंमोन। बिथाङानो रेकर्डिं खालामनायमोन। आं बेखौ सुंद' खायसेखौ बावगारबाय आं। होमब्लाबो आं एसे सुंद' देंखो होनो सानदों आरो मा गोरोन्थि जागोन फादार एसे अननानै निमाहा हो। थुदो दायुद नोगोराव, थुदो बेथलेहेमाव, थुदो दायुद नोगोराव, थुदो बेथलेहेमाव, इसु मसीह राजाखौ नायनो थांनि।
Yesu Mesih Rajaku naikno थांनि एसेनोसै दायो आंनि उदालगुरि पारिशनिफ्राय फैनाय गासैखौबो बे जौस्राङाव फैनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो मानगोनां जोंहा वर्किं प्रेसिडेन्ट पुष्पदर्शि आर'नाइनि गेजेरजों नन्दालु फेडारेलखौ बरायनो थाखाय मान होनो थाखाय खावलायनाय थाबाय मानगोनां जोंनि फादार कुलुन्दायस्वामीनि मावनाया जोंनि गासै बिटिआर हालामावनो बेरखांजोबदों बिथांमोना उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों दा आं खावलायो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बिथांमोनखौबो जाहाथे जौस्राङाव फैयो आं फंनैल' बाथ्रा बुंनो गोसो जायो दिनैनि बे गोथार सानाव ख्रिस्ट'खौ अनग्रा ख्रिस्ट'खौ सिबिग्रा गासै मानगोनां लावखारफोर आरो ख्रिस्ट' बिसासिफोर जोङो आंथ' उन्दैमोन आं जेबो मिथिया फादार कुलुन्दायनि बिसय खिन्थु दायो गोबां बाथ्राखौ आं मिथिनो मोनबाय नाथाय दिनैनि गाहाम बाथ्राफोर बायदि जेरै जन बाप्तिस्माया जिसुनि फैथाखौ दैनो समाया थिग जों दिनै फादार कुलुन्दायनि जों आथिंखौबो हमनो समाया बेनो जों आर'नाइ गानहोनोबो समाया जों बेबायदि माबायाव थासारियाव दिनै जों नुजाखांबाय बेनिखायनो आङो जों फादार कुलुन्दायनिफ्राय जों गोबां बर' हारिया बिनिफ्राय राव हारिमु थुनलाइ आफाद सोलोंथाइ गासैखौबो जों आदाय खालामनानै लानो हाबाय बे नंगौ थिगानो जों मोनबाय बेनिखायनो आं सानो आं बे फंसे बाथ्राखौ बुंनो गोसो जायो आरो बे बाथ्राखौ मानो बुंनो गोसो जायो होनोब्ला जोङो जेब्ला बिसोरो फादार फरायनानै जेब्ला अर्डिनेशन जायो फादार जायो अब्ला जों फादारखौ फादार कुलुन्दाय बायदि जों आजावा फादारनि महराव फादार कुलुन्दाय महराव जों जिसुखौ नुयो जों जिसुखौ आजावो बेनिखायनो आं बुंनो सानो दिनैनि बे गोथार सानावहाय दिनैनि बे फादार कुलुन्दायनि बे 50 बोसोर जुबिली खुंनायावहाय जोंहा बाइबेलाव मोनसे बाथ्रा दङ नोंनो आल्फा नोंनो अमेगा थारमाने फादार कुलुन्दाया जोंनि बर' जातिनिनो जाजेनाय आरो जोबनाय गोथां इसोरा आरो बेनो लामा दिन्थिग्राया आं बे बाथ्राखौ दिनै गासै खोनासंनायनि उनाव बुंनो गोसो जायो दा जोंनि फादार कुलुन्दाया जोंनि बर' हारिनि थाखाय बेनो आल्फा बेनो अमेगा आरो बेनो जाजेनाय आरो जोबनाय गोथां इसोरा आरो बे जेब्लायबो जोबथारा जासे थाथों आरो थाबाय थागोन आरो नैथियाव आं बेखौहाय बुंबावनो गोसो जायो जोङो फादार कुलुन्दाय स्वामीनिफ्राय गोबां बाथ्राफोरखौ जोंनि बोसोनगिरिफोरा बुंनानै थांबाय बिबुंथिफोरा बुंनानै थांबाय जों गोबां आदाय खालामबाय बे जोंनो अननाय होबाय गासैखौबो होजोबबाय नाथाय जों माने बङाइगाव डायसिसनि सिङाव थानाय बड' कैथलिक एसोसिएशननि दैदेनगिरिफोरखौबो गोबां रोजा हामबाय होनो आं गोसो जायो मानो होनोब्ला जों आजावग्राल' नङा जों मानबो होनो रोंबाय आरो बे गियानखौ जों फादार कुलुन्दायनिफ्राय मोनदों आरो बे गियानखौ दिनै जोंनि आं स्पेसियेलि बे बङाइगाव डायसिसनि सिङाव थानाय बड' कैथलिक वेलफेयार एसोसिएशननि दैदेनगिरिफोरखौ मोजाङै सिनायजोबा नाथाय स्पेसियेलि आं सानै मानसिनि नामखौ लागोन बे जाबाय आंनि अनजालु आदा जनक बसुमतारी आरो बिनोद बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय नाजानायावहाय जोंनि बर' जातिनि गासै मान इज्जतखौ बासायनायनि थाखाय सन्मान होफिननाय हाबाफारिखौ फोरोंनायनि थाखाय आरो बे आयदाखौ लाखिनायनि थाखाय रोजा हामबाय होदों आरो थामथियावहाय दिनैनि जि प्रग्रामावहाय जानाय लोंनाय जगारफोर खालामदों जायफोर खामानिखौ जोङो लेखा गोरों डक्टर डिग्री थानाय बा माहाजोन बा गिदिर मानसिफोरनिफ्राय मोना उन्दै थाखोनिफ्राय मोनो संनाय खावनानै दामनाय देनाय जोंनो जाहोदों बिथांमोननिसिमबो बिफा आरो फिसा गोथार जिउनि मुङाव बिथांमोननि न'खराव जाहाथे शान्ति थाथों होननानै आं आफा इसोरनाव गुरै खावलायो बेखौ बुंनानै आं फोजोबबाय गोजोन्थों हामबायसै उदालगुरिनिफ्राय फैनाय साफ्रोम पेरिशनारफोरनिफ्राय फादार पेरिशनारफोरखौ दा अननानै जोंहा बारा समय गैया बेनिखायनो फेलिसिटेसन हाबाफारिखौ जों फारियैनो खालामलांसै तामुलपुरनिफ्राय अननानै जौसायाव गाखोफैदो
आरो बेजों लोगोसे खैला मेलानि सराइबिलनि आरो क'क्राझारनिफ्राय आरो सोरबाफोर दङबा अन्नानै फैदो। बेनि बिथांमोना तामुलपुर पेरिसनिफ्राय बेनि उनावनो क'क्राझार पेरिसनि मोसानाय अन्नानै थामथिम जानानै थादो। क'क्राझार पेरिसनि महिला मोसाखावरि नोंथांमोन जोंनि हामबाय होनाय प्रग्रामा जोबाखै, अन्नानै जिरायनानै थाथ'। बेनि उनाव जोङो मान बावगोन। जों फादारखौ हेफाजाब होग्रा बिथांमोन दंफैयो, बिथांमोनखौबो जोङो मान बावगोन। बे सराइबिल पेरिसनि खैला मैला क'क्राझार महिला बिथांमोना फादारखौ मान बावफैबाय। बेनि उनावनो जोंहा मोसानाय दङ। जायफोरा अनसुंथाइ लाबोदों अन्नानै थाब थाब फैदो। समाया जोंखौ नायनानै थाबाय थाया। जोङो खुंफुं आफादनि फ्राय जोङो फादारखौ फेलिसिटेसन खालामनो गोसो जादों। फेलिसिटेसन कमिटिनि जानानै जोङो फादारनो मोनसे मेमन्ट' आर'नाइ गांसे आरो जहारफोर गांसे होनाय जागोन।
Committee celebration committee. Harimuni दोनथ'नोसै आरो फेलिसिटेसन दंबावो दा जोङो दोंसे मोसानाय दिन्थिनो आखायाव लादों क'क्राझार महिलानिफ्राय